हेलो लोगोफोर, जोंना बानलु थफायाहाय जा मोजाङैनो मोनबाय। दिनै आङो बेखौ खानोसै लोगोफोर। ओमफ्राय नै दा अन्थावथावखा माखासेया नै सिरिबायबो। आङो थाब खानाय जायासै नालाय। ओमफ्राय लोगोफोर आङो बेनिफ्रायनो जावैगोनबो माखासे। ओमफ्रायहाय रज'नायनिबो आपडेट होगोन आङो बे भिडिअआव। ओमफ्राय नै लोगोफोर जि अन्थावथावखा। दा बेखौ खानानै लानोसै। लोगोफोर बे बानलुखौहाय बानलु सिब्रुआवनो गोलैयो बियो। आङो बानलु थफा बुंनाय जाबाय। बियो गल साइजनि आरोना, गल साइजनि बानलु सिब्रु, कुइन चिलि होनजायो। दा आं लोगोफोर खानानै लाग्रोजोबनोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौ समायनायनि थाखायनो गायदोंमोन टाबाव, फिसा टाबावनो गायदों आङो। एक्चुअलि बेखौ फिसा टाबाव गायबानो मोजां, माने बिफाङा हायाव गायोब्ला थैनायनि चान्स थायो अखा हानायावहाय। दासान्दिथ' जोबोद अखा हादों आरोना। ओमफ्राय नै जि समायनाखा। हायाव गायोब्ला माने दैया बारा जानानैहाय बिफाङा थाब थैयो। बेखायनो बेखौ टाबाव गायोब्ला मोजां जायो। फिसा टाबावबो गायजायो, गिदिरावबो गायजायो। आङो एसे फिसा साइजआवनो गायदों। ओमफ्रायहाय बारियावबो गायदों आङो, प्लास्टिकनि ग्र' बेगाव फिसा फिसायाव। ओमफ्राय बारिनिखौबो खागोन आङो। दा नोंथांमोननो खाखांबा दिन्थिगोन आङो बारिनिखौबो। दा समायनाखा लोगोफोर बे फिथाइयाहाय। नैबेनो लोगोफोर आङो बारिनिफ्राय खानानै लाबोबाय। बारियावहाय फांब्रैसो दङमोन नालाय, बेखिनियानो मोनबाय जा फिसा। ओमफ्राय लोगोफोर आङो बारिनि खानायखौ भिडिअ लानाय जायाखिसै, एसे भिडिअआ गोलावद्रायबो जायो नालाय। नैबे प्लेट मोनसेनियानो लोगोफोर बारिनियाहाय। दा आङो बेखौ फोनानै लानोसै। नै टाब फिसा लाबाय आङो जावैनो थाखाय। हासारबो एसे होखादों टाबाव। थाइसेखौनो जावैनोसै आङो, थाइसेयावनो रज'खायो एसे बुरजायैनो, फांब्रै फांबायानो जायो आरोना। जानोबोथ' हाखाया, बहुद गोसा आरोना लोगोफोर बे बानलुआहाय, आरो मोदोमलायो आरोना। आंथ' जानोनो हाखाया, अब्लाबो समायनायनि थाखाय गायो आङो। जाबाय आंना जावैनाया। दा आं दै स्प्रे होना होनोसै। दै स्प्रेखौहाय आं एसे मोजाङैनो होनोसै, हाया एसे ड्राइ नालाय। ओमफ्राय रज'सान्दि सम सम दै स्प्रे खालामबाय थाबानो जाबाय आरोना, रज'सान्दि। नङाबा रानखांनानै बेगरा रज'आ आरोना। ओमफ्राय दिनै लोगोफोर जोंना अप्राजितायाबो बारनै बारनानै होदों, अप्राजिता गुफुरा। नैबेयोथ' दाउस्रि आथिं। फाइनालि नै लोगोफोर 10 दिननि उनावहाय जोंना बिराद मोजाङैनो जाबाय बेगर जावैनायाहाय। बिराद मोजाङैनो रज'बाय। 10 दिन लादों आरोना लोगोफोर बियो रज'सान्दियाव दिनैसिमाव। ओमफ्राय नै माखासे बेरखांनानैबो दङ लोगोफोर। बेबायदिनो जों इजियैनो फिथाइनिफ्राय जावैनानै लानो हायो। ओमफ्राय 10थासोआनो रज'बाय बेयावहाय। जोङो फांब्रैसो मोनबानो जायो आरोना। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। थेंक इउ।